जि समस्तियाव डिक्लेयार खालामगोन बेहायनो गेलेगोन क'क्राझार जिल्लानि सिङाव जि 6टा समस्ति दङ 6टा समस्तिनिफ्रायबो देरहानाया रोखा जाबाय आंबो बेखौनो थिरांथा लादों जुदि इउपिपिएल दोलोआ आंनो सुबिदा होयो आंखौ आरो चन्दन ब्रह्मखौ फै आंजों जुजिफै होनबाय दिनै फैगौ इलेक्सनखौ लानानै इउपिपिएल दोलोनिफ्राय क'क्राझार जिल्लायाव प्रथमबार मोनसे शान्ति जात्रा खालामनाय जादों आरो बे शान्ति जात्रा खालामनायाव नुनो मोनदों कि हाजार हाजार क'क्राझारबासिया बाहागो लाफैदों बेहाय प्रत्येक जाति गस्ति धर्मावलम्बी भागा भागि गासिबो फैजोबदों बेनिफ्राय प्रमाण जाबाय जे इउपिपिएल दोलोआ फैगौ इलेक्सनाव जेरैखि जाया बे क'क्राझार जिल्लानि सिङाव जि 6टा समस्ति दङ 6टा समस्तिनिफ्रायबो देरहानाया रोखा जाबाय थाबैनो डिक्लेयार खालामगोन जि समस्तियाव डिक्लेयार खालामगोन बेहायनो गेलेगोन इउपिपिएलनि थासारियाथ' जोबोद मोजां गिदिंबाय ओरै गहपुरनिफ्राय आरम्भ खालामनानै श्रीरामपुरसिम परबतजरासिम गिदिंजोब्बाय गासैबावबो नुनो मोनदों जे रायजो राजाफ्रा प्रत्येक जाति गस्तियानो गुबुन दोलोजों गैया इउपिपिएलजोंनो बांसिन दङ बिथाङा हाग्रामा महिलारिया जोंखौ अपमानजनक भाषा आनपार्लियामेन्टारि भाषा बाहायलाबायनानै जेराव मेराव खोथा बुंलाबायदों आरो जेरावहाय देरहानानै आङो 15 बोसोर डेपुटि चिफ जादों 14 नाम्बार चिरां दुवार्स बाहाय थांनानै बिथाङा आंनि सम्पर्के गोदाव सोराव खोथा बुंलाबायनानै आंखौ फेजेननो खाम्फा बरगयारिखौ फेजेननो 14 नं चिरां दुवार्सआव आंनो गेलेगोन होननानै बुंदों दा बेनि उत्तर भाबै बिथाङा जि मा होनना बुङो बेखौ माने दावहा नांनो जेरैबायदि आंखौ आरो चन्दन ब्रह्मखौ फै आंजों जुजिफै होनबाय दा बेनि थाखाय आंबो बेखौनो थिरांथा लादों जुदि इउपिपिएल दोलोआ आंनो सुबिदा होयो प्रमद बर' इउपिपिएलनि आफादगिरिया आंनो जुदि सुबिदा होयो अब्ला हाग्रामा महिलारिया जेराव जेराव गेलेयो आंबो बे समस्तिफ्राव गेलेनो आंबो मेन्टेलि रेडि हाग्रामा महिलारिया बाकियाव दायो हेलिकप्टारजों केम्पिं खालामगासिनो दं हाग्रामा महिलारिया बाकि लाना फैदों नामा दैदेनगिरिफ्रा नाय बिटिसिआ फिसा नङा 40टा समस्ति दङ आरो दा गहपुरसिम बांदेरहैबावबाय गोलावखौ नायोब्ला नोङो श्रीरामपुरनिफ्राय लारायोब्ला संकस्तिनिफ्राय बियो एराउन्ड 350 किल'मिटारसो जाबाय गतिके बेवहाय केम्पेइन खालामनाया सानसे साननैनि नङा गोलाव सम नाङो बेनिखायनो मोनफ्रोमबो दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनहा गारि घोड़ाजों मटर साइकेलजों माने केम्पेइन खालामजोबनो हाया ओंखायनो आं सानो हाग्रामा महिलारिया हेलिकप्टार लानाया बेयो मोनसे कन्ट्रभार्सियेल बुस्थु नङा कन्ट्रभार्सियेल खोथा नङा खारन बेवहाय नों बिजेपिनि दैदेनगिरिफ्राबो हेलिकप्टार डेफिनेटलि बाहायगोन बा बाहायगासिनो दंखायो कंग्रेसनि सोरबा दैदेनगिरि फैब्लाबो बाहायगोन आरो आं सानो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्राबो टाइमानो गैया ओंखायनो बाहायनांगौ